नोंनि मिथिनायाव अबेहाय दं बायदि होनदों दायो? आं गमानो मोनाखै दा फनानो नाङाखै आरो। आदसा होमबा दायो नोङो बिनि सायाव माबाफोर बुंनो सानदों नामा हौवानि सायावहाय? बेखौनो आरो मानो बिदि खालायलांखो इयो औ गथ' सानैखौ गारनानै। गथ' सानै गारनानै बेसे गोबाव जाखो होनदों? दिनै माबा जाबाय खोमा 10 दिन 11 दिनसो 10 जाबाय। दिन 11 दिन लुबैयो नोङो हौवाखौ फैफिनजानो लुबैयो ना फैफिनजानो लुबैया? फैफिनथों। फैफिनथों। नै लोगोफोर आङो दायो थांगासिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुख बरदल'नि नलबारि पन्चायतनि सिङाव थानाय जेंग्राइमुख तराजान होननाय बर' गामि बेयाव बिस्वजित मा होनदों बिस्वजित मुसाहारि होननाय मुंनि सासे गथ' गोनांखा आरो हिन्जाव गोनांखा गथ' फिसाला सासे दङ ओमफ्राय फिसाजो सासे गोनांखा बे आरो सासे हिन्जावखौ लानानै खारलायबायनो बिनिनो माने आंखौ बारे बार माने रिकुवेस्ट खालामनानै लिंहरबाय थानायलाय फैया दा जोंनाव भिडिअखौ बानायनानै एसे आगार हरदो एसे मदद होफैदो आंखौ बायदिसिना होननानै खावलायबाय थानायलाय आङो दायो थांगासिनो नै बिसिनि न'खराव बिस्रा माने आं गासै फनाव सोंहरदों आरो बिथाङा माने हिन्जाव लाना खारनाया एसे गोबाव जाबायनो मा होनो दुर्गा फुजायावनो फैदोंमोन मानसिया ओमफ्राय दुर्गा फुजायाव फैनानै न'आव एसेल' थादों होनदों बारा गोबाव थायाखै बेनिफ्राय दायो माने बियो दिखियाजुलिनि आं गामिखौ मोजां मिथिया दिखियाजुलिनि होनदों आरो हिन्जाव बेनाबो माने हौवा गोनांखानो बेखौ माने दायो लानानै खारनानै दंहैयोनो अबाव दं बेखौ दा मिथिया बेनिखायनो बे बिस्वजित मुसाहारिनि हिन्जावा जाय बिस्वजित होननाया बेलेग हिन्जाव लाना थांदों बिनि हिन्जावा आंखौ बा न'खरनि मानसिफ्रा आंखौ बुंहरबाय थानायलाय आंबो थांनो नागिरदों नै दायो माने भिडिअ मोनसे बानायफै आगारहर होननानै बेनिखायनो आङो नै दायो थांगासिनो नोंथां थांनानै माखासे सोंनाय फिन्नाय लानोसै माब्रै जामारनायमोन मा मामारनायमोन अब्लासो मिथिगोन नालाय दायो आङो बिदिबा थांसै थौदो बिदिबा लोगोसे नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो दिनैनि भिडिअखौ आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा जोबजासे नायदो अब्लासो बुजिगोन थौदो बिदिब्ला नोंथांमोना लोगोसे आंजों थांफाबाय थादो थौदो गुड मर्निं टु एभ्रिवान नै आङो दंफैयो गगामुख बरदल'नि ब्लकनि सिङाव थानाय नोलोबारि नै आङो दायो मोनफैबाय नैबे न'नि माने अनारा माने गुबुन सासे हिन्जाव लानानै खारदों होनदों दायो नैबेनो माबाया आरो जोंहा हिन्जावा ओमफ्राय सासे फिसाजो दङ नै न'खौबो आं फार्स्ट टाइम न'खौ खोन्थाग्रोनोसै ओरैजाय नै ओमफ्राय जोंहा नैबेनो बिनानावा जेनेबा ओमफ्राय फिसाला सासे दं नै फिसालाया खै बोसोर जाखो 11 बोसोर फिसाजोआ 2.5 बोसोर ना ओमफ्राय बेसेबांसो गोबाव जाखो नोंना जेनेबा फिसाया बेलेग हिन्जाव लानानै थांदों होननाया नभेम्बरनि 14 थारिख ना ओमफ्राय दायो फनफ्राव जेबो मोनाखै जुगाजग फन हरा नाम्बार हरा ओमफ्राय फिसालाफोरनोबो खेबसेबो फन हराखै ओमफ्राय नोंनि मिथिनायाव अबेहाय दं बायदि होनदों दायो? आं गमानो मोनाखै दा फनानो नाङाखै आरो। आदसा होमबा दायो नोङो बिनि सायाव माबाफोर बुंनो सानदों नामा हौवानि सायावहाय? बेखौनो आरो मानो बिदि खालायलांखो इयो औ गथ' सानैखौ गारनानै। गथ' सानै गारनानै बेसे गोबाव जाखो होनदों? दिनै माबा जाबाय खोमा 10 दिन 11 दिनसो जाबाय। 10 दिन 11 दिन दा ओमफ्राय जुदि नोङो हौवाखौ मा मायाव लुबैयो मा खालामजानो लुबैयो नोङो हौवाखौ फैफिनजानो लुबैयो ना फैफिनजानो लुबैया? फैफिनथों दे ओमफ्राय नोङो मा बुंहरनो सानो बे मिडियानि गेजेरजोंहाय नोंनि हौवाखौहाय? मा होननो दा रायजो राजाफोरा जेरावखि नुवा हमनानै दोन आरो खोन्थाहर। नामा मा नाम? बिस्वजित मुसाहारि। बिस्वजित मुसाहारि ओमफ्राय आजाया नोङो बाबाखौ नांफिनोना नांफिना? नांगौ नों ओमफ्राय बाबाखौ गोसोखाङो ना गोसोखाङा? गोसोखाङो नों बाबानाव फन बुदोंमोन ना? फन बुदोंमोन रायज्लायनो मोनाखै एसे मालाबाफोर बेबायदिनो फनाव रायज्लायबाय थाखायोमोन नामा? बिदि फार्स्टआव माने इयो केरेलानिफ्राय फैदों आरो केरेलानिफ्राय फैनायाव इयो मा होनो मबाइलखौ आङो फिल्म नायनो होननानै लादोंमोन लानायाव ओमफ्राय फट'फोरखौ मा फट' दं नायनो होननानै नायनायावसो सानैनि फट'खौ नुदों आरो आङो जयेन्ट भिडिअ फट' मारिबोनाया। ओमफ्राय बिसोरो
ओमफ्राय आङो इदि खालायबोदों नोङो हरावसो मोनफैयो नालाय इयो मोनफैनांगौ थबनो लोगो सानै फैदोंमोन फेमिलि सासे बिसोरो ओमफ्राय गाव ओमफ्राय इसोर सिगां मोनफैग्रोबाय ओमफ्राय आङो फन हरबाबो सिखायाखै आरो ओमफ्राय उनाव हर गेजेराव मोनफैनायाव ओमफ्राय आङो इनि मबाइलखौ चेक खालायनायाव नुदों आरो नुनानै ओमफ्राय आङो उनाव सिख्लानि फट'खौ आरो बेखौ जइन भिडिअ फट' मारिबोनायखौ फेसबुकाव एगारदों आं फेसबुकाव एगारनायाव सिख्लाया आंखौ हराव आरोबाव मेसेज हरग्रोदो आरो मेसेज ओमफ्राय आंथ' रोङा फरायनो इसोरनाव फरायनोनो थांदोंमोन ओमफ्राय फरायनोनो थांनायावनो गावनि फन फैदो आरो फन फैनायाव ओमफ्राय आङो बेजों नांलाय हरनाय बायदि जादों आरो ओमफ्य आब' एबारनिफ्राय इदि खालायला निमाहा जेनेबा बै हिनजावजोंहाय आच्छा ओमफ्राय हिनजावखौ सिनायखायो नामा नों हिनजावखौ नों सिनायखायो नामा फेसबुकाव एगारनायाव फेसबुकाव एगारना आच्छा गाव नुनानै एबारनिफ्राय इदि खालायनाङा आंनिबो गथ' गथाय दं आंनिबो संसार दं हौवाया नुबा रागा जोंगोन इदि होनदों आरो ओमफ्राय इदि होननायखाय दे इदिबा एबारनिफ्राय इदि खालायनाङा नोंबो हिनजाव मानसि आंनाबो गथ' गथाय सानै दं ओमफ्राय आंना हौवाया फिसालाखौ खोन्थायाखै इनो अखल रानिखौल' दं होनना मिथियोनो ओमफ्राय बै हिनजावा जेनेबा मिथिखायोमोन जेनेबा माबा हिनजाव दंखायो होननानै मिथिखायोमोन मिथिखायो ओमफ्राय आं रायहरदो आरो रायहरनायाव इयो एबारनिफ्राय इदि खालायला होनदो आरो ओमफ्राय बैनि माबायालाय मा होनो मा गामिनि बे हिनजावनिया धेकियाजुलि 2 नं बातासिपुरनि ओमफ्राय फेस टु फेस लोगो मोनलायखायाखैमोन ना नोंसोरो आच्छा बिदि आरो ना रं नाम्बारसो जाखादों माने आच्छा ओमफ्राय दा नों जेनेबा हौवानि सायाव नों मा लुबैयो दे एसे खोन्थाहरदो फैफिनथों न'आव गथ' गथाय दं गथ' गथायफोरनि मोखांखौ नायनानै फैफिनदों आरो नङा होमबा ना जायनि हिनजावखौ लांदों बेना हौवाफोर गथ' गथायबो दंखायोमोन नामा दङ हिनजावसा सासे लांफादोंनो हिनजावसा सासे दा जेनेबा गावसोरजों लांफाखादों आच्छा माखौ लुबैयो फैजानायखौ लुबैयो ना फैफिनजायैखौ लुबैयो फैनांगौ जेनेका गोदो आं केरेलायाव थानायावबो गाबज्रिहरदोंमोन ओमफ्राय गावनो दानो थांथ'आलै आं दानो थांथ'आ नै बायदि रं नाम्बार जाना थानायनि थाखायनोथ' बिदि होननानै दा ओमफ्राय फैबाय फैनानै आरो थांफिननानै बेखिनि खामानिखौ मावबाय ओंखायनो लाना फैथोंसै आरो मालाबाफोर दाङाबाजिबो जादोंमोन नामा दाङाबाजियालाय आरो बेबायदि रं नाम्बार जालायबाय नालाय बिसोरनि हौवा हिनजाव नांलायबाय बायदिसिना बाय बेखौ जोंबो एसे खोनायाखै नङा खोनाबाय होमबाबो माने रुजु रुमुयै थांनो होननानै थांनाय बायदियानो जादिया बे ओंखारलांनायाबो एसे बिदिनो थरखा थरखि बायदि जानानैसो ओंखारलांखानाय बायदि जाखादों मानो होनबा बैखै मालाय लिंक दंखायो जे बाव थानो सुखुफैथ्राखिसैबा बियो ओमफ्राय दे गथ'खौबो लांफानो गोसोमोन जों हेगारहराखिसै हेगारहरबाबा मा जाहैगोन नों बिमा ना बिनि बिमा आरो नोंजोंबो खेबसेबो रायलायहराखै रायलाया जोंजों बिजामादैसो ना रायलायफेरानो फनखौनो हरफेरा आदाया बिनि सायाव मा बुङो बिथाङा जे बेलेग हिनजाव लानानै थांबायनो माबाफोर खोनानायफ्राव मालाबाफोर दाङाबाजिफोर जाबाय थायोमोन नामा आंलाय मा बुंनो रायजोनि जानानै जाहाथे जि जाबाय दा गथ' गथाय सानै दं रायजोनि जानानै माने जोंबो दुखु नांथावथाव मानसिया फैफिनथों आरो दा फैफिननायखौ लुगैदोंबालाय आरो जोंबोथ' रायजो जानाय बा मोजाङै नुनायखौसो लुगैयो हेल' लोगोफोर नोंथांमोनाथ' एसे खोनाबाय जानांगौ आङो नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ बबेबाफोर नुबाय बायोबा नुसनोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो जाहाथे बै मानसिखौ जोङो थाबैनो हमनानै मोनो ঠিক আছে बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय